हेल' फ्रेन्ड्स, बड' आर्टेक चेनेल नायगिरि नोंथांमोनखौ आंनि गोदान मोनसे भिडिअआव बयखौबो बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय। बे भिडिअआनो जाहैबाय जोङो माबोरै भिडिअखौ आपल'ड खालामो, आं बिनिनो मोनसे भिडिअ खालामनानै लाबोबाय। लोगोफोर, जोंना गोबां मानसिफ्रानो भिडिअखौ आपल'ड खालामो आरो मोजाङै आपल'ड खालामा। जोङो माबायदि भिडिअ आपल'ड खालामो आं नोंसिनो स्टेप बाय स्टेप खोन्थानोसै। नै लोगोफोर, जुदि नोंथाङा भिडिअखौ आपल'ड खालामखांबायबा नोंथाङा पाब्लिकआव होनो नाङा। नै इउटुब स्टुडिअ'आव नोंथाङा जे भिडिअनि थाम्बनेलखौ लागायनो, नोंथाङा बेयाव सेलेक्ट खालामना होनांगोन। नोंथाङा अबे थाम्बनेलखौ दोननो नागिरदों नोंथाङा नैबेयाव दानाव होनांगोन। जोंहा नैबाहाय होनांगोन नोंथाङा टाइटेला, नोंथांनि भिडिअनि टाइटेला मा एबा नोंथाङा मानि भिडिअ खालामदों नोंथाङा बेखौ मोजाङै लिरनानै होनांगोन। दा आङो बेयाव लिरनोसै, आङो मोनसे भिडिअ खालामखानाय आरो आपल'डबो खालामखानाय। आं दा बेयाव टाइटेलल' होनोसै, मानो होनोबा आं दा बे भिडिअखौ प्राइभेटआव लाखिदों, रावबो नुथ'वा आंनि दा भिडिअखौ, आं पाब्लिकआव होथ'वाखै। जोंहा जेला सेला भिडिअ आपल'ड होयोब्ला जोंहा मा खालामनांगौ, प्राइभेटआव दोननांगौ लोगोफोर, डाइरेक्ट पाब्लिकआव होनो नाङा। जोंहा बिराद एडिट खालामनांगौ आरो डिसक्रिपसनाव बिराद माबा माबि लिरनांगौ थायोना, जोङो जानला मोनला भिडिअखौ आपल'ड खालामलाबायनो नाङा। नोङो आरो खनसे फिन नायफिनग्रोनांगौ लोगोफोर, मानि आंनि भिडिअआ जादोंना जायाखै, आंनि भिडिअआव अबावबा माबा मोनसे भुल जादों नामा। नोंथाङा डाइरेक्ट पाब्लिक खालामोबा मा जागोन, नोंथांनि भिडिअखौ डाइरेक्ट पाब्लिकआ नुहैगोन। ओंखायनो जोङो भिडिअ आपल'ड होनायनि सिगां नैबे प्राइभेटआव बेखौ प्राइभेटआव दोननांगौ। आरो मोनसे खोथा नैबेलाय, न' it is not made for kids, नै आं बेखौ बुंना होदों। जुदि नोंथाङा जुदि नैबेहाय सेलेक्ट खालामोब्ला बियो मानि नोंथांनि भिडिअआ गथ'फोरनि भिडिअब्ला नोंथाङा बेयाव as it is made for किड्सआव होनांगोन, आरो गेदेरफोरनि भिडिअबा न' it is made for किड्सआव होनांगोन। नै जेला सेला बेखौ गोसोआव लानांगोन। जुदि नोंनि भिडिअआ गिदिरनि भिडिअबा नोंथाङा बे उन्दैयाव होनानै होयोबा जानाय नङा, मानो होनोब्ला बिदि होयोबा नोंथाङा कमेन्टबो मोननाय नङा आरो नोंथांनि भिउआ बाराबो गाखोनाय नङा, माने नायजानाय नङा नोंथांनि चेनेला। ओंखायनो बेखौ जोङो जेला सेला भिडिअ आपल'ड होनाय समाव गोसोआव लानांगौ लोगोफोर। दा बेयो आरो नै नोंथाङा नैबेयाव टेग लागायदो। टेगखौ मारै लागायो नै लोगोफोर, दा टेगखौ लागायनो थाखाय नोंथाङा र' आं फार्स्टनिफ्राय स्टेप बाय स्टेप खोन्थानि। बेयाव टाइटेलखौ लिरनांगोन, नोंथांनि भिडिअनि टाइटेला मा। दा आं आंनि टाइटेलखौ लिरनोसै, आं दा मोनसे भिडिअ खालामखादों, टु स्टेप verification from YouTube, two step verification from YouTube, verification YouTube. नै आंना दा बेबायदि जाबाय लोगोफोर। दा डिसक्रिपसनाव नोंथाङा बेयाव मानि सोमोन्दै भिडिअ लिरदों बेयाव होदो, एबाउट this video, about this video होनानै बेयाव नोंथाङा मानि सोमोन्दै भिडिअ नोंथाङा बानायदों बेखौ लिरनानै दोनदो लोगोफोर। मानो होनोब्ला आङो बेखौ लिरनानै दोनखादों, दा आं बेखौ पेजल' खालामनानै होनोसै। दा आं बेखौ लिरनानै दोनखादों, आङो आंनि माबायाव थांनानै बेखौ पेज खालामनानै लानोसै दानिया। मानि भिडिअ आपल'ड होयैनि सिगां नोंथाङा लिरनानै दोनखानांगौ मोजांनो। दा नै बेखौ आङो लिरनानै दोनखादों लोगोफोर। नै दा आं बेखौ कपि खालामनोसै, कपि खालामनानै आङो दा आंनि डिसक्रिपसन सिङाव होनानै दोनसै। नै दा बेखौ डिसक्रिपसनाव होनानै दोनबाय आङो, मानि आं भिडिअखौ आपल'ड खालामैनि सिगां आङो लिरनानै दोनखायो, बेनि उनाव आङो पेज कपि खालामनानै डिसक्रिपसनाव होनानै दोनो लोगोफोर। जोङो डाइरेक्टलि भिडिअ आपल'ड होनो नाङा, जोङो गाव गावनि भिडिअखौ हगारैनि सिगां जोङो एडिट बा जोङो डिसक्रिपसना मा टाइपनि, जेनेबा नोंनि भिडिअआ मा टाइपनि बेखौ जोङो डिसक्रिपसनाव मोजां लिरनानै लाग्रोनांगौ, बेनि उनावसो जोङो माने भिडिअखौ आपल'ड होनांगौ लोगोफोर। जोङो नै दा two step verification on YouTube, आङो बेयाव बर'नि लिरबावनोसै मोनसे टाइटेलखौ। जोंना 100सिम लिरजायो नै टाइटेला लोगोफोर, जोंना 100नि बारा लिरजाया, मानि बारा गोलावद्रायबो लिरनाङा बेयाव। दा आङो बेयाव बर'नि लिरनोसै, दा बर'नि लिरनोसै आङो two step भेरिफिकेसनखौ बोरै खालामोनो, आं दा बिदि टाइटेल लिरनानै दोननोसै, बेयाव बड' होदेरनोसै आङो। जाबाय नै लोगोफोर। दा जोङो भिडिअखौ जानला मोनला आपल'ड होनाङा लोगोफोर, जोङो बिदिनो मोजाङै। थाम्बनेल, टाइटेल, डिसक्रिपसनफोरखौसो जोङो मोजां माबानानै मोजां नायनानै मोजां इडिट खालामनानै पाब्लिकआव होनांगौ। नै जोंहा जेला सेला जोङो नैबे प्राइभेटआव होनानै लानांगौ, पाब्लिकखौ होनो नाङा लोगोफोर। मानि भिडिअखौ आपल'ड होखांबाबो जोङो मानि इउटुब स्टुडिअ'आव मोजाङै नायग्रोनानै लानांगौ भिडिअखौ, बिनि उनावसो जोङो पाब्लिकआव होनानै लानांगौ। नै दा आङो बेयाव आरो टेग लागायनानै दोनबावसै। नै टेगखौ माबोरै लागायो, टेग लागायनो थाखाय जोङो नै बाहाय लानांगोन, नैबे मर अपसनाव क्लिक खालामना होनांगोन। नै लोगोफोर, दा आं बे मर अपसनाव क्लिक खालामनोसै। क्लिक खालामनाय लोगो लोगो नै बेयाव टेग नुदोंना, बेयाव नोंथाङा जिखुनु जाया टेग खालामनानै लानो हाबाय। नै जेरै आं दा लागायनोसै टु स्टेप भेरिफिकेसनखौ माबोरै खालामो। नै लोगोफोर, जुदि आंनि भिडिअखौ सोरबा मानि टु स्टेप भेरिफिकेसनखौ बोरै खालामना लायो बेबायदि सार्च खालामोब्ला मानि आंनि भिडिअआ डाइरेक्ट नुजासिगोन। मानो होनोबा आं बेयाव टेग लागायनानै दोनखाबाय लोगोफोर। मानि सोरबा गुगोल जेनेबा इउटुबाव सार्च खालामोब्ला, बर'नि इउटुबाव सार्च खालामोबा टु स्टेप भेरिफिकेसनखौ माबोरै खालामना लायो होननाय लोगो लोगो सार्च खालामोबा बे आंनि भिडिअआ डाइरेक्ट नुजाफैसिगोन। दा बेयाव आङो बेबायदि डिसक्रिपसन लिरनानै दोनबाय। ओमफ्राय आं दा बेखौ टेग खालामबाय, ओरैजाय टेग खालामबाय। नै आंना बे मोनसे टेग जानानै थाबाय लोगोफोर। आरो आं बेयाव लिरनानै दोनसै टु स्टेप भेरिफिकेसन कैसे करे। नै बेयाव आं होनोसैलाय स्टेप भेरिफिकेसन कैसे करे। बियो हिन्दीनि जालायबाय लोगोफोर। नै बेयाव आरो आं इंलिसनि लिरनोसैलाय, आं दा बेयाव इंलिसनि लिरनोसैलाय टु स्टेप verification YouTube channel. दा बियो इंलिसनि जालायबाय। नै लोगोफोर, नोङो बेयाव बर'नि नोङो जिखुनु जाया बेयाव नोङो टेग लागायनो हायो, जेरै बर' भिडिअ आरो नोंथाङा माबाफोर टेग लागायनोबा जेनेबा बर'नि टु स्टेप, नोंथाङा जेनेबा मारै सार्च खालामगोन मानसिफ्रा बेखौ नोङो साननानै नोङा बेयाव टेग लागायनानै दोननो हायो, जाहाथे नोंनि टेग लागायनानै दोननायजों आरो बै सार्च खालामनानै नायग्राजों जाहाथे मिलायनानै नोंथांनि भिडिअआ मानि फार्स्ट लिस्टआव फैयो। फार्स्ट लिस्टआव फैयोबा मा जागोन लोगोफोर, नोंथांनि भिडिअआ नायजागोन, नायजानानै नोंथाङा मा मोनगोन, भिउ मोनगोन। लोगोसे मोजां मोनोबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांगोन बिसोरो। जोङो बेबायदिनो गाव गावनि भिडिअखौ टेग लागायनानै सार्च लिस्टआव लाबोनो हायो लोगोफोर। माबोरै टेग लागायो होनोब्ला नै आं दा नोंसिनो भिडिअनि गेजेरजों दिन्थिबाय। जोङो टेगखौ बेबायदिनो लागायनानै दोननो हायो लोगोफोर। दा जोङो बेबायदि टेग लागायोब्लानो नोंथांनि भिडिअआ सार्च लिस्टआव फैगोन लोगोफोर। दा आङो बेयाव लागायबावनोसै इउटुबनि टु स्टेप भेरिफिकेसनखौ माबोरै खालामो। दा बेयो आंनि मोनसे टेग जालायबाय। नै लोगोफोर, मानि आं बेयाव गोबां टेग लागायनो हायो, 500निबो बारा, 500था टेग लागायनो हायो। दा आंना नै मोनबाल' जादों। दा आङो बेयाव गोसो बायदि लागायनो हायो लोगोफोर। दा आं दिनैनि भिडिअखौ नोंसिनो बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। दा नोंथांमोनाबो भिडिअखौ बेबायदिनो आपल'ड खालाम लोगोफोर, डाइरेक्ट पाब्लिक लिस्टआव होनाङा। बेबायदि आपल'ड खालामोब्ला मा जायो, नोंथांनि भिडिअआ मानि मोजां रेंक मोनगोन, मोजां भिउ फैगोन। नोंथाङा बिदि मोजाङै मोजां नोंथाङा नोंथांनि भिडिअखौ नायनानै आपल'ड खालामोबा। दा आङो बेखौ पाब्लिकआव होनोसै। नै लोगोफोर, दा आं पाब्लिकआव अन होनोसै। पाब्लिकआव अन होनानै नैबे सेभआव होनाय लोगो लोगो आंनि भिडिअआ पाब्लिक जाबाय लोगोफोर। मानि आं सिगां भिडिअखौ आपल'ड खालामखांबाय आरो आं पाब्लिकआव होआखैमोन नालाय, आं दा मोजाङै मोजां टाइटेल पाब्लिक मानि डिसक्रिपसनफोरखौ, आंनि टाइटेल डिसक्रिपसनफोरखौ आरो थाम्बनेलफोरखौ मोजाङै मोजां एडिट खालामनानैसो आङो पाब्लिकआव हगारो। नोंथांमोना बेबायदिनो खालामबानो जाबाय लोगोफोर। दा आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय। नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो, आरो मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो, लाइक खालामदो लोगोफोर। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। Bye bye.